আজিকালি যে বিটিসি অঞ্চলত ইলেকশন কৰিবৰ কাৰণে নোটিছ দি আছে এই প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে, সেইটো আমি কণ্ডেম দিছোঁ, কণ্ডেনেশ্যন কৰিছোঁ। আৰু 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত চুক্তিমতে চবে থাকাৰ অধিকাৰটো আছে। এই হিচাপত हेलौ लोगोफोर, बरायबाय नोंथां बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ। आसा खालामो नोंथां बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। थ' बिदिब्ला आंनि गोसो गोरबोनि अननाय नोंथांमोन बयनिसिमबो बावहरना थाबाय रायजो राजा नोंथांमोन। जों दिनै माखासे बाथ्राफोर सावरायनो, जायनोखि जोंनि जाथिनि माहारिनि बाथ्राफोर, जायफोरखौनोखि जोङो गोबां साननो गोनां जानानै फैदों दिनैनि दिनाव, दिनैनि समाव। थ' बिदिबा भिडिअखौ नायलांदो जोबजासिम, अब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिगोन। थ' भिडिअआव जों आवगायलांनोसै लोगोफोर, चलो। ৰঞ্জন दैमाৰীৰ লগত যিমান কেডাৰ লিডাৰ জেলত আছে চবেই ওলাব লাগে। মোৰ হিচাপত চুক্তি হোৱাৰ পিছত, এটা শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছত শান্তি চুক্তিকাৰীসকলে, লিডাৰসকলে বা কেডাৰসকলে এতিয়াও যিটো জেলত থাকিব লাগে, সেইটো কি চুক্তি হ'ল? প্ৰমোদ বড়োহে ক'ব জানিব। সেইটো জেলত আকৌ থাকিব লাগে বুলিয়ে চুক্তি কৰিছে নেকি? দুনিয়াত পৃথিৱীত মই কোনো এনেকুৱা চুক্তি দেখা নাই। কিবা একটা চুক্তি হোৱাৰ পিছত কোনোবা জেলত থকা, আজিলৈকেও জেলত থকা, এনেকুৱা চুক্তি মই দেখা নাই। আপোনালোকে চাওক। जोंहा ना लोगोफोर, बिटिआर चुक्ति, बिटिआर गोरोबथा, मोनसे गोजोन गोरोबथा, जों बिनि सायावनो माखासे बाथ्रा बुंनो आं दासिमबो मिथिनानै मोनजोबाखै। जोंनि बिटिआर चुक्तिनि जेसांखिनि दफाफोर दं, मा लिरनाय दं, बिनि गेजेराव मबे मबे खामानिया जाफुंखो दिनैसिम आं मोनसेबो मिथिनानै मोनाखै आरोना। गोबां दंमोन, इउनिभारसिटि, स्टेडियामफोर बानायनाय, बिदिनो सिमा बारायनाय, आरो जेलाव थानायफोरखौ सुक्तिनि गेजेरजों गाबोन समफोर सानथामसोनि गेजेरावनो गगोन, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जों खोनादोंमोन आरोना दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय। नाथाय दिनैसिम बेफोरखौ जों मोनथिगौबा आंनि नोजोराव आं नुवाखै। जुदि नोंथांमोन सोरबाफोर नुदोंब्ला अननानै कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन बबे खामानिया जादों ना। थ' बिटिआर चुक्ति, गोजोन गोरोबथा, बेखौ आं थारमाने दासिमबो मोनसेबो जानाय नुवाखै आरोना। जोंनि बिर जोहोलावफोरखौथ' जों गनायखौ नुखायाखै, नाथाय जायफोरा बाहेरायाव दंमोन बिसोरखौ हमना लांनायखौसो जों नुगासिनो आंनि नुनायाव आरोना। नाथाय नोंथांमोना मा बुंनो सानो फोरमायलायगोन अननानै कमेन्टनि गेजेरजों। थ' बिदिबा जों गुबुन मोनसे आयदायाव बारलांनि। আজিকালি যে বিটিসি অঞ্চলত ইলেকশন কৰিবৰ কাৰণে নোটিছ দি আছে এই প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে, সেইটো আমি কণ্ডেম দিছোঁ, কণ্ডেনেশ্যন কৰিছোঁ। আৰু 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত চুক্তিমতে চবে থাকাৰ অধিকাৰটো আছে। এই হিচাপত আমি সেই ইলেকশন নটিছ দিয়াটো আমি কণ্ডেম দিছোঁ। আৰু আমি সোমবাৰৰ পৰা য'ত য'ত ইলেকশন নটিছ দিছে তাতে বিপিএফ দল হিচাপে আমি যাই পেলাই ৰাইজৰ লগত आलोचना करि आहिम। नोंथांमोना नुबाय जानांगौ, जोंहा बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि लिडार हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंना बिटिसि चुक्ति मथे इफेक्सन खालामनायनि माबा गैया, गासिबो थानो मोन्थाय दं होननानै। थारमाने बेनि बादिब्ला गुबुन हारिफोराबो जोंनि बिटिसिआव आरामसे थानानै सरकार सालायनो मोनगोन आरोना। बेफोरबायदि जानो नाङा जोंनि गेजेराव ना। बिटिसि चुक्तिखौ जों बर'फोरनि थाखायसो खालामदोंब्ला बे बर'फोरनि थाखाय जागोन। इफेक्सन खालामोबाबो गुबुन हारिफोरखौल' खालामनो मोनगोन, बर'फोरखौ खालामनो मोना। बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनांगौमोन दायो। नाथाय बिथांमोना जानो हागौ गासिबो थानो मोनगोन होननानै बुंदों बेयाव। बेफोर मानि थाखाय बुंनो गोनां जादों दिनै? गावगायनि गादिनि थाखाय बुंदों ना पार्टिनि थाखाय बुंदों ना इलेक्सननि थाखाय बुंदों? बेफोर बाथ्राखौ रायजो राजा नोंथांमोना साननानै बयबो बिजिरनानै नायदो ना। नोंथांमोनाथ' खोनाबाय जानो हागौ नै मा बुंदों बिथाङा ना। चुक्ति मथे ना, बिटिसि चुक्ति मथे गासिबो थानो मोनगोन होननासो बुंदों बिथाङा। गासैखौबो इफेक्सन खालामनो मोना। नाथाय जोंनि नुनायाव गुबुन हारिफोरा ना, ट्राइबेलनि अनगायै गुबुनफोरा इफेक्सन जानांगौ, होखारजानांगौ ना। बे जोंनि ट्राइबेलनि हा, बेसो जानांगौ आरो ना। नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन मा बुङो? नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो, बिजिरनानै नायलायदो ना। जों गुबुन मोनसे टपिकआव थांबावनि, लोगोफोर नायलांबाय था।
सोरबा बुंनाय बायदि जानाय नङा। कर्टआ जेरैबायदि बिथोन होयो बिदिनो मावनो गोनां जागोन। मानोना बयबो मिथिगौ जे बेल एन्ड ब्लकआव एभेक्सन जानाया रोखा। दा जादों बेल एन्ड ब्लकआव एनक्रचमेन्ट जानाया बेयो रोखा आरो बेखौनो नायबिजिरनानै केस होदोंमोन। दा बिनि सायाव हाइकर्टआ माखासे अर्डार होदों, बिनि सायाव नटिस होनाय जादों। फैगौ 24 अक्ट'आव आरोबाव हाइकर्टआव माखासे हियारिं जाबावगोन। बिनि उनाव कर्टनि जि बिथोन बेबायदिनो जों थांनो गोनां जागोन। मानोना कर्टनि उल्थायै रावबो थांनो हाया हाइकर्टआ। बे हिसाबै जोङो सरकार हिसाबै जोङो बेखौ सानगोन। दा इउपिपिएलनि CM बिथाङा नै दा बुंदों ट्राइबेल एन्ड बेल एन्ड ब्लक एरियायाव जुदि एफेक्सन जागोन आरो रोखा बे बाथ्राखौ बुंदों। बे हाइकर्टनिफ्राय अर्डार नंगौ जानांगौ, एफेक्सन जाथारनांगौ। नाथाय जोंनि बर' ट्राइबेलफोरनि सायाव नङा। ट्राइबेलफोरा जेरैखि जियावबाबो जोंनि हायाव जे जायगायावब्लाबो जों थानानै मोनजानांगौ। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? जि जायगायावब्लाबो जोङो ट्राइबेलफ्रा थानानै मोनजानांगौ। जोंनि ट्राइबेलनि हायाव जायफ्रा हाबसननानै थाफैदों इलिगेलि, जोंनि हाखौ सेख'नानै थाफैदों, बिसोरखौसो जोंनि हानिफ्राय एरख'नांगौ, होखारनांगौ आरो बेखौ जोंनि मानसिया मोननांगौ। बिदिसो जानांगोन बाथ्राया ना। सरकारनि बिथोन मथे जों कर्टनि मथे जों होखारगोन होननानै जों गावनि मानसिखौबो होखारनानै दुखु खस्थ' होनाया बेफोर मोजां सरकार सालायनायनि लाइन नङा बेफोरो ना। होखारनांगौब्ला गुबुन हारिफोरखौल' होखार, जोंनि बर'खौ सासेबो होखारनो नाङा। बेफोरबायदिसो जानांगोन। दैदेनगिरि जानानै बे गुरै मालायनि सिङाव मोजां बरायो बेफोरबायदि हाबसोनानै थायोब्ला हले बेफोरो दैदेनगिरिनि मुं नङा। बेफोरो गुबुननि खिथु सुनायनि मुंसो जागोन बेफोरो ना। गुबुननि खिथु सोलानायनि खामानिसो जागोन बेफोरो। गोरा जानांगोन जोंनि दैदेनगिरिफ्रा। जोंनि मानसिखौ जोङो मा खालामनांगौ बेफोरखौ साननो रोंनांगोन। अब्लासो जोंनि हारिया रैखाथि आरो गोजोना फैगोन जोंनि गेजेराव। कर्टनि अर्डार, उमुकनि अर्डार, आसाम सरकारनि अर्डार, हाइकर्टनि अर्डार होननानै जों गावनि जाथिखौ, गावनि मानसिखौ होखारोब्ला बियो मोनसे जोबनो गैयै गिदिर गोरोन्थि जागोन। हायोब्ला जेसां हायो गुबुनफोरखौ होखार, जायफ्रा बिनि मानसि नङा ना। रायजोफोर, नोंथांमोना आंनि बुंनायाव गोरोन्थि नुदोंब्ला अननानै प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन ना। आरो मोजां जादोंब्ला मोजां जादों बेखौबो नोंथांमोना खोन्थागोन। मानसि जानानै गोबां समाव गोरोन्थि जायो। अननानै निमाहा खालाम, गोरोन्थिबो जादोंब्ला नोंथांमोना सापर्ट खालामलांगोन ना। जों आरो माखासे बाथ्रा सावरायबावगोन, नोंथांमोना नायलांबाय था। बेनि थाखायनो जेला जोंनियाव इन्डास्ट्रिफ्रा सेटआप जागोन, लार्ज स्केलाव बियो जागोन, अब्ला जोंनि मानसिफ्रा फैफिननानै गावनि न'आवनो थानानै, गावनि जायगायावनो थानानै प्रडाक्सनफोरखौ खालामनो हागोन। आरो जोंनि दिनै इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टखौ गोख्रों खालामनो नाजानायनि गुबै थांखिया बेनो, जिहेथु जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा इन्डास्ट्रिफोर जानायनि बाथ्रा ना, नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। इन्डास्ट्रिफोर जानायनि बाथ्रा, बेफोरो मोजांनि बाथ्रा। जोंनि गेजेराव इन्डास्ट्रिफोर जायोब्ला जोंनि मानसिफोरा गोबां खामानि मावनानै मोनजागोन ना। लेखा रोंनाय रोङि गासैबो लेबाराव मावनानैबाबो मोनजागोन। नाथाय बेफोरो जोंनि हारिनि, जोंनि सोरखारनि दैदेननाय आन्दाराव जोंनि मानसिफ्रा बाहागो मोनगोन ना मोना, बेफोर बाथ्राखौबो साननानै नायनांगोन। जुदि गुबुननिफ्राय इन्डास्ट्रि खुलिफैनानै गुबुनानो लाजोबोब्ला जोंनि थाखाय मा मुलाम्फा दं ना। जोंनियाव बे इन्डास्ट्रिनि गेजेरजों पलिउसनसो मोनगोन नङाब्ला ना। इन्डास्ट्रि जानायनि गेजेरजों, इन्डास्ट्रिया सोलोंनायनि गेजेरजों जोंनि मानसिफ्रा खाबु मोननांगोन। गासैखौबो जोंनि मानसिफ्रानो मावनानै जानो मोननांगोन, अब्लासो जोंनि गेजेराव मुलाम्फा। नाथाय बेफोरबायदि मोनाब्ला जोंनि गेजेराव इन्डास्ट्रिफोरखौ लाबोनानै लाब गैया। गुबुनफ्रासो हाबनानै जोंनि सायाव इनाय अनागार खालामफैगोन ना। जोंनि मोननांगौखौ बिसोरसो लाजोबगोन नङाब्ला ना। मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोन। जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो गुलाय गुजाय जागासिनो दं जोंनि हारिनि गेजेराव। सोरबा बै पार्टिनिफ्राय बै पार्टिसिम थांनाय, बै पार्टिनिफ्राय बै पार्टिसिम थांनाय। इउपिपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, नाथाय जों हारिनि खामानि मावनो हायाब्ला जोंनि लागै जेबो मुलाम्फा गैया ना। जै इउपिपिएल, जै बिपिएफ होननानै जेबो मुलाम्फा गैया जोंहा। जानो हागौ सोरबा साफा सानैया मोनजानायनि थाखाय ना जै जानोबो हागौ। नाथाय नोंसोरनि जै जानायाबो मुलाम्फा गैया। नोंसोर जै जाबा मालाय मा जानो। असान्थिया जोबनाय गैया नोंनि न'खराव, जोंनि न'खराव, जोंनि हारियाव, जोंनि जाथियाव। बेखायनो खौसे जानानै ना मोजाङै जौगानायनि खामानि बा मावनांगौ खामानिफोरखौ मावनांगोन। दाथ' जों नुनो मोनो नै ना, जों गोबां होख्राव बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड नांगौ। बिनि सोलाय जों मोनबाय बिटिआर। बेसेबांबा गिदिर बड'लेण्डनिख्रुइबो
दा मा जादों जोंनि गेजेराव ना जोंनि गेजेराव पुलिस पावार दोङो ना आर्मि पावार दोङो ना पलिटिक्स पावार दोङो जोंनि नुनायावथ' दा जोंनि आसामावनो जा इण्डियाआवनो जा सब बिजेपिनि आखाइ बिजेपियानो सालायगासिनो दङ ना नै दाखालिसो दावराव जानानै थांखांबाय ना गरेस्वर आरो मामोन तामुलपुरसो नामा बिनि कर्ट माबाखौबो रङियाव लांदों बेफोरबादियाथ' जोंनि थाखाय जेबो मुलाम्फा नङा जोबोद खहा दा बेफोरखौ सरकारा होबथानो गोहो दंना गैया बेखौ रायजो राजाफोरा नुदोंना नुवाखै ना बेफोरबादिखौ सरकारा डाइरेक्ट बुंनो हानांगौ बिसोर दायो जोंनि बेफोरबादिखौ मोनसेबो लांनो मोना एगारनो मोना होननानै एसामिस निउसफोराव बुंनांगौ एबसुनि लिडारानो जा बनसुनि लिडारानो जा ना जोंनि सरकार सालायनाय लिडारानो जा बिथांमोना डाइरेक्ट बुंनो हानांगौ जोंनिया बेबायदि बुस्थुफोरखौ मानो बोखारदों आसाम सरकारा बेफोरबादिखौ डाइरेक्ट सोंखारिनो हानांगौ ना बेफोरबादि जानाङा बेबायदि जानाङा बेफोरखौ जों मोजां मोनाखै बेफोरबादि बुंनायजों जोंहा मा जादों ना रावबो गिनाय नङा बेफोरबादि बुंनायखौ खनसे लागैनो गोरायै बुं आरो बुंखा डाइरेक्ट बेफोरबादि जानो मोना बोखारनो हायै बादि बुंखानांगौ डाइरेक्ट रायजो राजा नोंथांमोननि सायाव बयबो बेफोरो ना रायजो राजाफोर नोंथांमोना मा बुङो मा सानो बिजिरनानै नायदो आरोना जोंनि गेजेराव मा जागासिनो दं बयबो दानि दिनाव नुयि गैया मबाइल नेटवर्कनि गेजेरजों इउटुब फेसबुक गासैजोंबो नुखाजोबो आरोना थ' गोबां बाथ्रा बुंबाय थाला लोगोफोर गोरोन्थि जादोंबा अननानै प्लिज निमाहा खालामगोन आंनि बुंनायफोरखौ लोगोसे नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायलायनो हागोन मा जानांगौ आरो बाथ्राया जाहैबाय लोगोफोर आंनि बे फिसा चेनेलखौ नोंथांमोना अननानै सापर्ट खालामनो हागोन साबसक्राइब खालामनो हागोन आंनि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय बेल आइकन अलाव थुनानै लानो हागोन दा लोगोसे प्लिज मोजां मोनदोंब्ला बेफोर बाथ्राफोरखौ शेयार खालामनानै हो जेन बयबो गोसो गुदुं जानाय बादि जोंनि हारिनि जाथायफोरखौ मिथिनो मोननाय बादि थ' प्लिज साबसक्राइब आरो शेयार लाइक खालामनो दाबाव थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'सिगोन जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर थ' दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय